खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 जुन रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिफोराव गोबां जेंना जेंसि नुजाथिगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांनायनिफ्राय बांलांगोन। दसेबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। मिथुन राशि। सिगाङाव मावबोनाय गोरोन्थिफोरनिफ्राय उदां जागोन। गोसोखौ गोजोन आरो रेजें मोनगोन। कर्कट राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांबाय थागोन। उनदाहाजोंनो गोसोआव गोबां गिखांनाय मोनगोन। सिंह राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। नखराव बयनिबो खुसि फैगोन। मोजां सान। कन्या राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिलायगोन। सोमोन्दो नागारलायनो हागौ। तुला राशि। नोंथांनि नखराव गोदान आलासि फैनो हागौ। नखराव गोदान मोनसे रंजाखांनाय फैगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जानो हागोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। धनु राशि। नंखाय बाथ्राखौ लानानैनो नोंथाङा गुबुनजों गाज्रियै थगायजानो हागौ। उनदाहा खालामनांगोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव सन्देह सोमजिलायगोन। सोमोन्दो नागारलायनो हागौ। गाज्रि सान। कुम्भ राशि। दाबसे जायगायाव दलरै थानो गोसो जागोन। नोंथाङा जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। मीन राशि। नोंथाङा गेदेर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। नखर जौगानायाव हेफाजाब होनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।